बे रावखौ खोनानानै नोंनि बिखायाव अमा अरनाय बायदि अरनोसो लुबैथारबाय आं। नाथाय नों आंनो अरनायखौ अरजोबब्ला नोंनावथ' अरनायनि बिदैया रानलांजोबसिगोन। अब्ला नों आंजों माबोरै अनलायनानै संसारखौ जालायखो? आयै हाबाब मा एसे गोदै राव हाबाब। खोनासं, जों रुवाथि थाग्राब्लाबो जोंनि सिख्लाफोरनि गोसो सिङाव माबायदि हास्थायनाय थायो खोनासंनानै ला। सेथियाव जाबाय माहाजोननि फिसाज्लाखौ फिस्लाय मोननो हास्थायनाय। नैथियाव जाबाय बे जायगायाव मोजां मोजां सेंग्रा थायोब्ला फिस्लायनानै लानाय। आरो थामथियावसो जाबाय रावजोंबो खराम जाथ्राब्लासो नोंसोरबायदि दाहोनाजों लिं लानाय। बाब इसिबां खरा नोजोरसो दं नोंसोरा। गोदोबा सेन्सासाव साथाम ससे गोग्लैयोमोन। दाथ' दारमासि आदब गैयामोनब्ला जराखौनो जुलि लागौमोन आङो। लाजिया बेखौल' नंदों नों। जों रुवाथिफ्रा गाव गोरोबनाय मोनाब्ला रुवाथिखौबो रावनावबो थाखाया। खोनासंबाव दा, माइ सौनांगौब्ला जों थाया, माइ गायनांगौब्लाबो जों थाया, न'खराव फिसाज्ला गैयाब्लाबो जों थाया, टिभि गैयाब्लाबो जानाय नङा, गेस थायोब्ला मोजां मोनो, कारेन्ट थाबावोब्ला साबसिन मोनो, टेलिफन थायोब्लाथ' गोजोनसिन मोनथारो। बेनो दाखोर, जोंबो दानि जुगाव इसिबां मानि गोरलै नंला। बाबारे खाराव गरस्ताखौ दासो खिथादों बियो। सिंफ्रावसो माबाफोर आफाद दाखोमोन दोनबाय नाब्रा बिसोरलाय। मा इरा जाबाय थाथारखो। र' नोंखौ दा रुबाराव काजलगाव हाथायाव 2 मन माइ फाननानै नोंनो गोदै गोबाब जाग्रा लोंग्रा खना रुफा लाबोनानै नोंखौ बुरखायथारगोनलै आङो। हा अराव लोङो ना बबाव लोङो? नोमा नोमफा हा जौखौ अराव लोङो। बे खाबा लाना फै। बेनाबाथाय रावानो सदाथार। आदायाबो रोंसिगौलै। मा बुंबावोब्रा फंबाय। जेबो गैथ्राहाय आगै, जौ गोजाथार। दे बिमा गोदै दे। जागोन बाजै जागोन। गैयालै फंबाय, सोलादेरग्राबो गैथ्रा। दे जागोन दे आदा जागोन। हा गैयाबालाय बबावथो मोनबावलै आदा। हाथायफ्रावबो बेदर फिसाफ्रानो मोनस्लाबलाया। मोनसे खोथा जाबायना फंबाय, बे आंना रुवाथिया बोरैबा गोजानै खुरमासो जायोनो। आच्छा बिदिसो? हैद नों मिथिसिगौलै फंबाय। नैबे जुमब्रा देवानि थासान्दियाव आदा जाबा जा, जायाब्ला बेखौ ओरै खालामा फाक्का। मिथिबाय आदा मिथिबाय? हामाखौ इसिबां मिनिखोसै? मानसियाबा हनै खाथियाव दंथारो। ओइ सनाय आयं, ओजों फैथ' आयं, ओजों फैथ'। मानोबा लिंहरदोंमोन आयंमोनहा? आंसो लिंहरदों आयं। आंनिया गालानि फिसाला थाला। नैबे आदानि फिसाला गोमस्रांजों नोंहा हाबा जानांगौ। ना मा बुङो आयं? न'खरखौथ' नोङो मिथिखागौ। रावबोआनो गैया। संसारा नोंसोर सानैनिसो जागोन। मा सिरि आयं? आं थांनोसै आयं। दे आयं। जासिगोन आदा जासिगोन। मिनिस्लु जानाय मानि नंगौ होननाय जाबाय। मिथिबाय? नै आगै, मा? हाबायाव हले बे बिनानावखौ लानानै फुङाव फैथारनांगोनहाय। मा फुङावल'? साननै आगय थाफैखागोनब्रा आङो बाजै। खामानिया हले फाक्का बाजै। मिथिबाय आदा? एखेबारे खुनु खोथा गैया। मिथिबाय आदा?
मोजां मोजां सिख्लाफोर बहा थांनो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो जेजों थांबोलानो खाफ्रा मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो आइरे हाय आथिङा खैराननांनाय बहा थाङो सिनायनो मोना सोर जाखो खुगाया नोंसेना खम नङा थाबायनो दं नोंसोर हाया जंखायनायावबा नोंसोर खम नङा बिमा बिफा जाबोला जोथोन ला गथ' खांनोबोला गोसोआव ला जौसे जौखोन्दो गोरोन्थि मोजां मोजां सिख्लाफोर बहा थांनो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो सेरजों थांबोलानो खाख्ला मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखायाव मानोबा माइ सौवो सोरबाबा गाबदों सोरबाबा मिनिदों सोरबाबा मोजां मोननायनि दाहा लादों गावनि साननायफोरखौ फोरमायलायदों सेंग्रा सिख्ला हनै जंखायलायदों मोजां मोजां सिख्लाफोर बहा थाङो नोंसोरखौ नुब्लानो गोसोआ बायो सेरजों थांबोलानो खाफ्रा मोनो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो मोजां मोजां सिख्लाफोर बहा थाङो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो गोसो सोलेरा बायग्लिजोबो बिखाया मानोबा माइ सौवो सानसे बाथिं लिरनानै उन्दुलाबायथोसै नै माथो गाबदोंसो मा जादोंनो लोमजादों नामा जेबो जायाखै आङो बिखानि बाहागोआल' लोमजादों मा बिखा गोदाल' थख' लोमजानाय सिबिलाय न'फुंसो बेरामलै आङो हौवाबो नङा हिनजावबो नङा आयु बेरामा गिदिरथारब्ला थैसिगोन नामासि र' आयंनो खिथाहैनां र'लै आगै थारमाने बाथ्राया ओरैसो जादों माहाजोना नोंखौ बिहामजो लाखिनो नागिरनायनिफ्रायनो आंनि बिखाया बांग्रि मावनाय बायदि थलं थलं मावग्रा जाबाय बेनो आंनि न'खौसो बेरामा दाखोर बिमा हादाफोरा बहा मा मावदों दिनैलाय जानो बहा मा मावदोंथाय दिनै हा बहाथ' मा मावलायखोब्रा बेलाय ओइ दाखोर
मानो मायाव मानो हाबाबो मा मावहैया आंलाय मा मोदोम गंसे मानि हाद्रि फुरला फुरलि जाबोखो माबालै आयं बे दै लोमजानाय बालाबारिया बेखौनो खोहैदोंमोन आङो बबेनि बार मोदाय फैखो एकदम सिमब्रिनानै आंखौसो हाद्रि फुरला फुरलि खालामजोबथारबाय हामाथो जोंथिं बारानो बाराखैलाय बे ओरै सिमब्रानाय बार मोदाया एकदम आंखौनो 10 फुटसो गोजौ लांबायमोन है जाम्बा दुगैदो थां साना सानसुबाय ओंखाम जानांसिगौ ओइ खांख्राइ माथो जौ लोंनो सिख्लाफोरनो मेथाइ जाहोनो फैसायानो थोआ जाथारबायब्रा मा खालामबावनो जोंबो बुथुमनाय हुदाखौनो सोलोंनांसिगोनलै आदा अल राइट नों बुंनायानो थिग नों आं बुंनायखौल' मावग्रा जा आं बिनिनो प्रिन्सिपाल फै ओइ खांख्राइ बै मोरबायना हरनाय नों बोलांग्रा जा आं बै बिफाङाव गाखोनानै मानसि फैनाय फैयैखौ नोंनो खिथाहरबाय थाग्रा जागोन फुदुङा बार जागोनलै आदा जागोन हे मानसिफोरसो फैगोन नामाब्रा रावबो गैयालै बे समाव फै बोदो माबा सानजाथिं मानसि फैगौ सोनाबथिं लासै लासैबो सोनाबहा रावबो गैया खोलाहाथिंजायबो रावबो फैयाखै लासै लासै हाखरथिं बोखोमालांदो आयौ हनै लामा सामा मानसिफ्रा थाबायलांगासिनो दं एसे एब्रेनानै नाहरखुमा थांदोल' नों रावबो गैया बासायबायलै ओंखारसै आं बासै जोंखौ बासायबाय था माथो बादिसैलाय खय केजि जागोनब्लालाय अनुमानलाय थोस मारबोदो थ' फैबाय थुदो माबा लांसै हाबाब मा गोदावसो ओरै फै ओइ साम' सोरनि बोरमा लाबोदोंलै बेथ' खावनायसो ए मार्केटखौसो लांनो नागिरदोंलै खावनाय नङा माथो बेलाय ओइ फैलै सिखाव बुंलै फै आं खावाखैलै खावनाय नङालै मोननैसो फैलै फै होनांगौ नङालै आंखौ दांसो सिनजोब्बाय आं खावाखैलै आं मोननैसो खारबायलै बियो ओइ गरम जुफद आंनि अरिजिनेलनि खायदा बोरायखौ बाहायाबो फै गैला बै हाग्रायाव एब्रेबायलै आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आंहा बैसागु बोथोराव मोसाखागोन आयु बैसागु बोथोराव मोसाखागोन नामाब्रा ओरैजाय जाव होनदोंमोनलै आं खिदोंमोन ला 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 सिखाव बेनोलै अरजालै निसाबा सिखावा हरदामसिगोन
खायदा बोराय गोरोंखौ मिथियाखै सालाफ्रा बे गथ' सासेनि थाखायनो सानफ्रोमबो खर'आनो मोजां नंला आंना मा होननानै बुजायबावनांगौ बेफोर गोरोन्थिया गासिबो आंनिनो बै समनि गोरोन्थिखौ आं दासो मोथो मोथो गोसोखाङो बोरो सालाया हाब दान मोनबेसे जाखोनो दान मोनब्रै खावसे जाबाय सार सिखारदो हा नोंथाङा बिनि देहायाव टिटि लाहोदोंना लाहोआखैमोनलाय आंहा बेफोरनि सायाव जेबो फोथायनाय गैया हा बिदिबालाय गोदोनि मानसिफ्रा माबोरैथ' थांबोखो नोंथाङा गोरोन्थि बुजिदों जानो हागौ बेफोर जाबाय बेमार होबथानायनि थाखायसो गथ' सारिखांनायनि उनावबो बेमार होबथाग्रा माखासे जेरै डिपिटि बिसिजि डिटि आरो पलिअ बेफोरबायदि बिजि आरो मुलिखौ बैसो अनुजायै थि टाइमावनो होनांगौ आंहा जेराव फोथायनाय गैया बेखौ आंनो बारे बारे बुजायनानै मा लाब डाक्टारबाबु बिदिबालाय गोदोनि मानसिफ्रा माबोरैथ' स्रें स्रें गथ' गथाय खांबोखो गोनांथि गैया थुदो थांदिनि थु बे आंनि 100% फोथायनाय गैयैयावनो खाफाल हमनांबाय हांमा सुरनांबाय बिमा बबेबा गोरोन्थिखौ नोङो फोसाबनो हायो नाथाय बबेबा गोरोन्थिखौ नोङो जिउ जोबब्लाबो फोसाबनो हायाहाय बेफोरखौ दासो नोङो हांमा सुरहाब सिन्था खालामनानै मा जानो Hey, buka Bisa mau makan deh. Hey, gua nak dulu bo. Hey. Mari. Hey, Gamsat. आरो बन्थ' दिनै बे जोंनि रुवाथि श्रीमती आगैखनायखौ हमख्रब खालामनांगौ बिनिफ्राय आंजों हाबा होनांगोन आं हिनजावफोरनि दख'नाखौ जोनायसो मोनोलाय हिनजावफोरनि खानाय गोलावखौ आङो बुहुदबायदि मोनोलाय नों जानजियाव हम नों आखाइ हम आरो आंबो आखाइयाव हमगोन बिदिबालाय Mala. Bangkrumनाय जादों आबा गोथाव मोदोम थारदोंमोनलै
बाबा बेफोर बुद्धिखौ सोर फोरोंसिनलाय बेनोलै बेनो गावनो हाबा लानो होनना हमख्रबनो थिनदों नोंगौलै आबा बेनो जोंखौ हमख्रबनो थिनथारदों नोंनि आखला बाद्रायबाय नों आंनाव थानो मोनला ओंखार दानो ओंखारलां थफ्ला लानानै ओंखारलां मालाय गोदान गोदान थफ्लानो थांलाय ओंखारोबा आंलाय मा खालामनांगौ मालायफ्रामबा गोदानखौसो बांसिन बाहायो ओंखार नों साला अननोबो अनजाया बियो आंखौबो होखारदोलै आबा नोंखौ होखारा बाबा नैबे नोंसिनि बाबाखौबो नों हाबा जाजासिम जोंनावनो लाखिनांगौ दे बाबा